आंनि लिरनाया रोमै रोमै बेसेबा गोजाना बरिया हिटजों आं बुजायसै मिथिया सिगाङाव माला मोनगोन मोनोलै दिनै ओरैबायदि देरबिलाव फैनानै ओरैबायदि एन्जय लाबाय लोगोफोर दा बिराद मोजांनो जायगाया दा जों मेन देरबिल जायगायाव थाङाखै आरोखि ना बोराय सेंग्रा ज'नो र' आं देखायनि नोंसिना ओइ फाथि जाग्राफ्रालाय बिसोरना हांसो राजा नुबाय नैबे साला सेंग्राफ्राबो बिराद फाग्लालै बियो मानसिया निउ इयारनि पार्टिखौ दिनै जानो मोनदों जानो फैबाय दिनै देरबिलाव बिराद गोबाव जाबायमोनलै देरबिलाव फैया बोराय सेंग्रा ग्रुप देरबिल लामा सेराव होफैबाय ज'नो पार्टि जाफैबाय गोसो गुदुं जालायनानै बोराय सेंग्रा ज' लोगो नांनानै जोबजोब्बाय नै दा मेथाइजोंसो होनो नागिरबावबाय हांसो राजा जाबाय जोङो बोरमा खासि जाबाय बोरमा खासि बोरमा बिबु फुल नै सारायानो जिर' जानानै दं दा खालि दा नै मेथाइजों होनोसै एसे देरबिलाव खनबेसे फैखो नोंलाय देग्लाय नङाब्रा देग्लायखौसो होनदां देग्लाय नोंथ' बायहेरायावसो आंबो खनसे देग्लायसो फार्स्ट माबायाव बे बोसोराव दा दिनै फार्स्ट नों खनबेसे जाखो देरबिलाव फैनाया फैनायाथ' मेरला जाबाय आं थांखु जानो लुबैथारदों थांखु दिरुना आंनाव गैयालै पार्टि जाफैनाया मोनाबायसोलै गैला नै एकदम सानसे हाबलांजोब्बाय मोजां भिडिअ लानो मोनाखिसै गाइसमोन दा मा खालामबावनो नै जोङो देरबिल जायगायावबो मेन देरबिलावबो थांनो मोनाखिसै नै बेखिनियानोसै गावलांबाय आंनि लिरनाया रोमै रोमै बेसेबा गोजाना बरिया हिटजों दिनै बिराद इन्जय लाबाय लोगोफोर माने देरबिलाव ओरैबायदि पार्टि जाफैबाय जोङो निउ इयारावथ' फैनो मोनखायाखिसै जोङो ना दिनै निउ इयारा जोंना दिनैसो जादों दिनै फेब्रुवारियाव निउ इयार जाबाय जोंना ओरैबायदि इन्जय लानांगौ लाबाय जोङो नै मोनागुलायबाय फुंनि 2टायाव साननि 2टा 3टायाव जोङो फैदोंमोन दिनै मोना फैलायलायबाय जोङो इन्जय लानानै आरो दिनै जोङो ज' लोगो मोनजोब्बायना इन्टारेस्टआ डाबल जानानै होबाय जोंना आगै रुफाथिनि हौवा बासि बासि बिसाय जनायखौलाय आसलाव नैलै खालामलायनानै खोनासंबाय गाना माबायदि गाना मोजां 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 सुपार हिट बिदि गानखौ गाज्रिमोना जोंनि गेजेरनि नामाव आं गाबोन जौ थाइसे फिनसै न'आव मिथिबाय बैसागुनि थाखाय ओमफ्राय हागोन हाया एबारब्रा आङो ओइ मेथाइमोन मिथिबाय आं गाबोन इंखुर बायगोन मिथिबाय बिजला आं जौ फिसिगोन बे जोंनि थाखायल' नै रेकर्ड का एबाराव मिथिबाय नों जागोन नों हले बुंबाल' जानाय नंला मेम'रि जाबाय नों बुंबाल' जानाय नंला मेम'रि जाबाय जाबायना अके र' सिस्टार हरदों सिस्टार साला नोङो आरो थगायमोनला खाफाल हाय हाय रे हाय होनलायनाङा आगै सना बिखायाव माइ सौनाय बायदि जानो नाङा बिखा गुल्लुब गुल्लुब मोननाय नाङा आगै सना बिखायाव माइ सौनाय बायदि जानो नाङा सोरबा नायफैयोब्ला फिराय हरफिनलै आगै हिन्जाव देवानिखौ रायना हरफिन खम जादों आगै फान्थाव गायनायानो खम जादों देग्लायबो नेथ' बावदों
गोरलै आगै देग्लाय बोसोरसेखौ नेथ'बावदो आगै नोंनि खानाय फिथरा दुलुर दालार खाथबनाय सायाव जि होलायनाय आगै नोंनि खानाय फिथरा आरसो बावै दाखालै सना बेंटल हाथायाव आरसो बावै दाखालै सना बेंटल हाथायाव 10 फैसानि मलाय बरफ बायनानै जानायाव गुसुनि थाखायनो दबायाव लाहां सुरुहां खालामनाया सोरमोन बेलाय आगै सोरमोन बेलाय बे खुल खनलाय एसे मोजां खनलाय बे खननांगौ ओ कानसे Solo solay ma butan melama Labday na pastay na Pepsi barako molay denso Ay molay denso 네 파스타 커피 Sutro kanema Hare sutro kanema 네 파스타 जेरबिलाव थांबाय बाजै हटेलाव ओंखाम जाफैबाय जेबो सिनार दाखामोन बाजै हटेलाव ओंखाम जाफैबाय जेरबिलाव फैबाय बाजै हटेलाव ओंखाम जाफैबाय आइटेमफ्रा मा मोनगोनथाय बेखौ नायग्रोनांसिगोनसो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन मा आइटेम दङ बाजै हटेलाव दा खयथा जाखो टाइमा नायलाय 9टा मोनानि 9टायाव मा आइटेम मोनो नोंथांमोनाबो सोरबाफोर बायसान्स माबायोबा जाफैनो हागोन हरनि 9टाबा दा खयथासिम थायो होनदों 10टासिम थायो बाजै हटेला दा नोंथांमोनाबो फैनानै जाफैनो हागोन मालाबा जेरबिलाव थांनानै फैनानै होफैबाय नै लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना बाजै हटेल बियो माने दा मोनाबायना माखासे आइटेमफोरखौ मोनजोबाखै दाबो बिराद आइटेम दङ नै माबायानो बुंजोब्बाय उथिबोला बुंजोब्बाय गासिबो जा आइटेम दङ जों जाजोब्बाय बिनानै माने गोदि गोला जोंनाव ज'नै जाबाय बाजै हटेला दिनै ओरैबायदि जाबाय माबायदि बाजै हटेलनि आइटेमा टेस्टआ बाजै हटेलनि आइटेमा माने सुपार नों माबायदि मोनदों बाजै हटेलनि आइटेमखौ माबायदि मोनदों बरिया नोंथांमोनाबो सोरबाफोर फैयोबा बाजै हटेलाव जालांबानो जाबाय बिराद हिट आरो बरिया जालांबानो जाबाय गाइस